BJP-आ जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार आरो जोंनि रायजो कमिटिनि आफादगिरि दिलीप सयखिया मानाव गेदेर बिथांमोनहा माने दासान्दि बुंगासिनो दं अपेनलि माने 20-25 गेलेगोन ओमफ्राय दाख्लै जों आफादगिरिया बुंदों जे 40थायावबो गेलेगोन बेखौ पार्टिया उनावहाय माने थांखि लाहैगोन खिन्थु मोनसे खोथाया रोखा होननानै बुंबाय थादों जे BJP-आ हारसिङैनो इलेक्शनखौ गेलेगोन आरो बे मथे दा गासिबखौबो बिथोन हरनाय बायदियै गासिबो जायगायावनो BJP-आ दा माने खामानिखौ मावगासिनो दङ आंहा स्पिकार समस्तिनि अनगा दस्रायाव आंहा जेबो खामानि थाया बा पार्टिनि एक्टिभिटियाव आं इनभल्भ जानो हाया नाथाय माने पार्टिनि बिथोनखौ आंनि समस्तियावबो हरदों नालाय बे हिसाबै आङो मोनथिगौ आरो बे मथे BJP-निफ्राय दा माने बड'लेण्डनि जि जानो गोनां बिसायख'थि बिनि थाखाय साखाफारा जागासिनो दङ BTC-नि जितु बिसायख'थि बेयावहाय नोंथांनिफ्राय गेलेनाय जागोन ना जाया आंनिफ्राय गेलेनाय जाया मोनसेया जाबाय पार्टियासो थांखि लागोन सोर बेवहाय गेलेगोन आं अलरेडि आसाम आयेन आफादनि माने बुंथिगिरि गतिके आङो बेवहायथ' गेलेनायनि खुनु बाथ्रा फैया बदेबानि माने गासैबो माने मा होनो समस्तियावनो BJP-आ लासैनो माने बिजाथिफोरखौबो थि खालामो रायजोआ जुदि नागिरोबा BTC-आव गेलेनो थाखाय नोंथांखौ होमबानिया ना रायजो नागिरब्लाबोथ' बियो माने मा होनो पार्टिनि सायावसो थांनांगोन रायजोआ पार्टिखौ बुंनांगोन अब्ला पार्टिया निस्सय बेफोरो बिबेचना खालामगोन गतिके पार्टियाव जोङो थानाय हिसाबै जोंनि पार्टिया जिखि थांखि लाया आरो पार्टिनि हाइकमान्डनिफ्राय जिखि बिथोन फैया बेखौ जों मावनो थाखाय माने बाध्य जों मावनांगोन सासे पार्टी वार्कार हिसाबै आरोखि जुदि पार्टिया जुदि नोंथांखौ बिजाथि हिसाबै दैथायहरोब्ला समस्तिया मा जागोन सार जुदि नङा आं ओंखायनो होनदों बेथ' पार्टिनि सायावसो पार्टिया बे थांखियावनो फैयाखै दाबो आरो बेबायदिसिम दासिम बिजाथिनि सावरायनायानो फैथ'वाखै दा 40था समस्तियाव BJP-आ बबाव बिसायख'थि गेलेगोन बिनि सायावसो माने गासैबो जायगायाव मन्त्रि बिथांमोनखौ इनचार्ज होनानै दा बयखौबो लोगो हमगासिनो दं रायजो राजाजों लोगोसे BJP-नि मावथिफोरजों बिनि उनावसो थांखि फैगोन जे बबे समस्तियाव गेलेगोन आरो बे समस्तियाव सोरखौ बिजाथि हिसाबै फसङोब्ला माने रायजो राजाफ्राबो माने मदद होगोन बेखौ नायबिजिरगोन चिफ जानायनि खोथाखौ बहुतखिनि बुंदों नङा बेखायनो आं होनदों बेवहाय सोरबा बुंनायजोंथ' जाया बे पार्टिनिफ्रायसो ओमफ्राय आं जाहैबाय आथिखालाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि गतिके आसाम आयेन आफादनि सासे बुंथिगिरि जानानै आं आरो खुनु बिसायख'थिनि बेलायाव जेबो सावरायनायावबो आं बाहागो लानो हाया मोनसेया जाहैबाय आंनि पार्टिया जेराव आंखौ एथ' गिदिर मोनसे बिबानखौ होनानै दोनदों आरो बेखौनो आं खामानि मावगासिनो दंखायो बे बेलायाव आङो गुबुन बाथ्रा आंनि बेक्तिगतनिफ्राय साननायनि खुनु बाथ्रा फैया ओंखायनो गासैबो बिथिङानो पार्टिनि माने जिथु मा होनो थांखि बे थांखिनि सायावसो गासिबो जाजोबो दाख्लैनि मेलाव जों नुनो मोनदों नोंथांनि BJP सरकारनि आफादगिरि दिलीप सयखिया बुंदों BTC हालामाव होयो गोबाङानो दिनै उपेन्द्र ब्रह्मनि नामाव मोनसे प्रटेस्ट खालामदों बाट दिनै जा बिथांमोना बिदि खालामदों बिनि थाखाय रावबो रायजोफ्रा गैया बेखायनो BJP-आवसो बांसिन मेजरिटि बोनो हादों होनना बुंदों सार मा बुङो बेलायाव नङा बेवहाय एसे बुजिनायफ्राव गोरोन्थि बुजिलायदों आसलते दा बड'फानि मुं लानानै गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा जेरै माने रायजो दल बिथांमोनाबो माने बड'फानि मुङै BTC-नि इलेक्सनआव बायदिसिना माने बाथ्रा माने बुंगासिनो दं बेफोरखौ लानानैसो बिथाङा दाख्लैहाय बुंदोंमोन जे बड'फानि मुङैल' माने राजखान्थि खालामनो नागिरोब्ला माने बेखौ जोङो मालाबाबो मदद खालामा बेदरफानि आदर्श नीतिजों जि मोनसे मावनो गोनां हाबाफोर बे हाबाफोरखौ मावनायासो गिदिर बाथ्रा नाथाय बिथांनि नामखौ लानानै खालि राजखान्थिनि थाखायल' जुदि माबायोब्ला बेफोरो सोलिनाय नङा बिथाङा बे बेलायावसो बुंदों जे दा गोबां माने बड'फानि मुंखौ लानानै जिहेतु बड'लेण्ड नालाय बड'लेण्डनि बिसायख'थियाव दा बयनाबो मोनसे माबाया फैदों जे जिहेतु बड'लेण्डआ मानिफ्राय जोनोम जाखो बड'लेण्डआ जोनोम जाबाय जे बड'फानि सोमावसारनायनि गेजेरजों माने मोनसेनि उनाव मोनसे दिनै BTC दिनै BTR गोरोबथा जानाय आगोलनि BSC गोरोबथा जानाय बिनि गुदियानो जाहैबाय बड'फा बे गासिबो ओंखायनो बिनि मुंखौ माने मा होनो बिनि सिमां होननानै माने जेनेरेलि बुंनाय जायो जिहेतु बिनिमोन नालाय आइडिया आरोखि दा बेखौ लानानै नैबेयाव बिसायख'थिनि समाव दा गोबाङानो बिथांनि मुंखौ बाहायनायनि बेलायावसो दिलीप सयखिया बिथाङा बुंदों जे खालि बिथांनिल' मुं लानानै राजखान्थि खालामनो नागिरोब्ला बे मालाबाबो माने गनायजाथाव जाया